खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। BTechनि सोरखारि मावथिफोरा सानबा बन्द मोननो हागोन। 6, 7, 8, 9 आरो 10 नभेम्बर गासै बे सानबाखौ बन्द मोननो हागोन सोरखारि मावथिफोरा। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTechनिफ्राय मोनसे फोसाव बिलाइ फोसावदों। फोसाव बिलाइनि गेजेरजों बेखौनो मिथिहोदों दि BTechनि सोरखारि मावथिफोरा फैगौ 6 आरो 8 नभेम्बराव स्पेसियेल केजुवेल लिभ मोननो हागोन, अदेबानि बन्द लानो हागोन। मातृ पितृ वन्दना स्किमनि गेजेरजों 6 आरो 8 नभेम्बराव बन्द लानो हागोन, जायनाखि 7 नभेम्बराव छठ फुजानि बन्द, 9 नभेम्बराव सनिबार आरो 10 नभेम्बराव रबिबार। बेनिखायनो 6 आरो 8 नभेम्बराव स्पेसियेल केजुवेल लिभ लानानै गासै 6 निफ्राय 10 नभेम्बरसिम सानबा बन्द मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे स्पेसियेल केजुवेल लिभ लानो थाखाय पार्सनेल डिपार्टमेन्ट BTechनिसिम लिरनानै होनो नांगोन आरो बन्दनिफ्राय फैफिननाय समाव फट'ग्राफ जमा होनो नांगोन होननानैबो मख'नाय दङ। राजखान्थिखौ लानानै माखासे गुलाय गुजाय खोथा बुंनायफोरखौ जों सम सम दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनो। थिग बेबायदिनो माखासे सान सिगांसो BPFनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदोंमोन दि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ UPPLनिफ्राय BPF दोलोआव फैफिनगोन होननानै। नाथाय बेनि सायाव दा चन्दन ब्रह्मआ खेंफुरथि होदों। आंल' नङा, जेसेबां UPPLआव हाबफैदों जों आरो थांफिननाय नंला होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावदि बे समाव BPFनि दैदेनगिरिफ्रासो UPPLआव फैगासिनो दं आरो बिसायख'थियाव गोबां भटजों देरहागोन बेखौ बुंनांगौनि गोनांथि गैया होननानैबो बुंथियो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। ओजोंहाय जायनाखि BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लायाखैमोन। बेखौ लानानै UPPL दोलोनिफ्रायबो राजखान्थि खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, नाथाय बेयाव खाम्फा बरगयारिया गुसु दै लुनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि चिरांनि बेंटल सेरफांगुरियाव BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीजों फोसावदिं मेल खुंनायाव गोख्रोङै बाहागो लादों खाम्फा बरगयारि बिथाङा। दीपावली फोरबोनि समावनो दरं सागतलायाव गिख्रंथाव आरो खास्रि बिस्रि मोननाय लामानि जाब्रबथाय। लामानि जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों बिफा आरो फिसाजोआ। फोरमायथिनाय बायदिब्ला दीपावली फोरबोनि थाखाय बिफाया फिसाजोखौ स्कुटिजों न' फारसे लानानै फैदोंमोन आरो न' फारसे फैनाय समाव बिथांमोनहा गलायाव थांनानै माखासे मैगं थाइगं बायदोंमोन। मैगं थाइगं बायखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिननायावनो गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों बिथांमोनहा, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मधुरानाथ देका बिथाङा गिबियाव स्कुटिजों दिदोमै थानाय गंसे गारियाव सौख्रांगोदों। बिनि उनाव बिथांमोनहा अदेबानि बिफा फिसाजो सानैबो स्कुटिनिफ्राय गोग्लैदों। लोगो लोगोनो उननि फारसेनिफ्राय गोख्रैथिजों खारबोनाय ट्राकआ बिथांमोननि साजों खारलांदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिफा आरो फिसाजोआबो। दुखुनांथाव बाथ्रा, जिउ खोमानाया बिथांमोना जोबोद गाज्रि थासारियाव खोमानो गोनां जादों। थुख्रा थुख्रि हालोदावसो बोखांनो हादों नन्दिता देका अदेबानि फिसाजोनि गोथै देहाखौ। पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै गोथै देहाखौ खनखांनानै पलिथिनाव फाननानैसो लांनो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि मोनसे खास्रि बिस्रि थासारि सोमजिदों दरंनि सागतलायाव। उफ्रा बिसायख'थिया जानो गेजेराव माखासे सानल'सै। NDAनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनो थाखाय जायगा जायगा फोसावदिं मेल खुंदों NDAनि दैदेनगिरिफ्रा। न'खर न'खर हाबनानै आरो गला गला हाबनानै भट बिदों बिथांमोनहा। मन्त्रि अशोक सिंघालाबो चिरांनि खासिक'त्रायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। फोसावदिं मेलाव बाहागो लानानै BPFनि सायाव गोख्रोङै गाग्लोबदों बिथाङा BPFनि सायाव गाग्लोबनानै बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय आरो गोजोन फैनायनि उनाव जौगानायनि खामानिया जागायनो हमबाय, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंजों दङ। बै समाव हाग्रामा महिलारिनि समाव बिसायख'थियाव थांनो गोनांथि गैया होननानै बुंथियोमोन आरो थाङोब्लाबो लामा ससेनिफ्राय गिदिंबोफिनोमोन। आखायाव हाथियार लानानै सुबुं खुंथायखौ हत्या खालामग्रा बा बुथारग्रायानो BPF दोलोमोन होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय दा सान्थि फैनायनि उनाव BPFखौ गिग्रा गैला, बेनिखायनो खुगाजों भट बिनो गोनां जादों आरो रावबो दोलोआ बे समाव फेक्टर नङा, रायजो राजाफ्रासो फेक्टर। जुदि रायजो राजाफ्रा भट होआबा सोरखारखौ माबोरैहाय दानो होननानै बुंथियो बिथाङा।
मन्त्री अशोक सिंहालनि अनगायै MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो गला गला थांनानै गलादारफोरनिफ्राय भट बिहैनायखौ नुनो मोननाय जादों। सालाकाथि हाथाइसालिनि गंफ्रोमबो गलाफोराव हाबनानै गलादारफोरखौ लोगो हमनानै एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे होयो बेनि थाखाय आरज गाबफैदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे एनडिए दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आरो उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियानो देरहाखायो बे बिबुंथिखौ होदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। BPFनि समाव हाथियार दिन्थिनानै भट बिनाय जायोमोन होननानै मन्त्री अशोक सिंहाला जि अजद होदों बेनि सायाव फिनजाथाय होदों सद्य कुमार बसुमतारी बिथाङा। BPF दोलोनि बिजाथि सद्य कुमार बसुमतारी बिथाङा बेनि सायाव फिनजाथाय होनानै बुंथिदों दि हाग्रामा महिलारियानो BTC गोरोबथा खालामनानै ओनसोलाव गोजोन लाबोदोंमोन आरो हाग्रामा महिलारिनि समावनो NDBनि सिजफायारबो जादोंमोन आरो BLTआ हादरनि अलखदनि समाव रैखाथि होनोबो ओंखारदोंमोन होननानै बुंथियो बिथाङा फोरमायथियो दि 1999 मायथाइयाव जानाय कारगिल दावहायाव नर्थ इस्टनि माखासे हाथियार लाग्रा आफादफोरा भारतनि हेंथा जानानै ISI, पाकिस्तान बायदिफोरखौ मदद होनो ओंखारदोंमोन नाथाय जोंनि BLTआ बै समनि BLTनि बुंथिगिरि मानो दैमारिया प्रेस रिलिजनि गेजेरजों बेखौनो फोसावदोंमोन दि अलखदनि समाव जों जोंनि हादर बिमाजोंनो थागोन गोनांथि जायोबा भारतखौ रैखाथि होनो थाखाय गोनांथि जायोबा BLTनिफ्राय 4200 केडारफोरखौ सिमायाव दैथायहरगोन होननानैबो बुंथिदोंमोन। बेबायदि साननाय हनाय थानाय BLTआ BTC गोरोबथा खालामखांनायनि उनाव आखायाव हाथियार लानानै भट बिदों होननाय रावा गासैबो नंखाय आरो बेबायदि जानला मोनला खोथा बुङोबानो जाया होननानैबो बुंथियो सद्य कुमार बसुमतारीया। दिनै सोरांनि फोरबो दिपावली फोरबोआव उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव थानाय राम मन्दिराव मोननै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। 22,12,585 आलारि बाथि फोजोंनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। फोरमायथिनो गोनांदि लर्ड रामखौ थानसालियाव फज'खांनायनि उनाव बे गिबि दिपावली फोरबो, बेनिखायनो अयोध्यानि बे राम थानसालियाव दिपावली फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों, जेराव सारायु दैमानि जिङाव लाख गासै 22,12,585 आलारि फोजोंनाय जादों आरो गासै 1,121 सुबुंफोरा आलारि फोजोंनायाव बाहागो लादों। बे मोननैयावबो गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। उत्तर प्रदेशनि टुरिज्म डिपार्टमेन्ट आरो अयोध्या डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि बानजायनायाव बे मोननै रेकर्डखौ बानायनाय जादों, जेराव उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ आरो मिरुनि मन्त्रि गजेन्द्र सिंह शेखावत बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों आरो रोजा सिबियारिफ्राबो बेयाव बाहागो लादों। UPनि अयोध्यानि धोरोमनि जायगा आरो राम थानसालियाव हारिमुखौ दिन्थिनानै राम थानसालिनि बागै गुबुन जायगायाव गोसार होनो हादों आरो बेजों गोबां दावबायारिफोरानो बेसिम फैगोन, लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो गोबां खामानि मोननो हादों बा उनावबो मोनलांगोन होननानै फोरमायथिबावो। बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय आसामनि मन्थ्रिफ्रा बिटिआरआव फैया। BTC गोरोबथानि गेजेरजों फैनाय रांखौ लांनो थाखायसो फैयो होननानै गोख्रोङै बिबुंथि होयो बिक्रम दैमारिया। आसामनि मन्थ्रिफ्रा बिटिआरआव फैबाय थानायनि सायाव बिक्रम दैमारिया बिबुंथि होदों। आसामनि मन्थ्रिफ्रा बिटिआरआव गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय फैया आरो बिटिआरखौ जौगाहोनो थाखाय फैया। BTCआव गोरोबथानि गेजेरजों फैनाय रांखौ लांनोसो फैयो। बिथांमोना प्रमद बर'खौ बिसायख'थियाव मदद होनानै देरहाहोगोनबो, नाथाय बिटिआरनि रांखौसो लानानै थांगोन, जाय जोंनि खहा होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि BTCनि खामानिफ्रा बायजोनि थिखादारफोरनावसो थांजोबो, जाय मन्थ्रिफोरजों सोमोन्दो गोनां। लेबार, लहा, थिखादार, सिमेन्ट गासैबो बायजोनि, बेनिखायनो बिटिआरनि गासै राङानो बायजोआव थांजोबो, जायजों बिटिआरनि रांखान्थिया दा गाज्रि होननानै बुंथियो बिथाङा। आरो दा बेफोरखौ गासै फालांगिरि गलादारफोरानो बुजिनानै हाग्रामा महिलारिखौ फिन गोहोआव लाबोफिननो मदद होदों होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो मानि थाखाय BPFखौ सोरखाराव लाबोफिननांगौ बेनि सायावबो बिथाङा बुंथियो दि UPPLआ मोनफानि उनाव मोनफा रादाय होदों, नाथाय मावफुङाखै। बेखौ सरासनस्रा रायजो राजाफ्रा बुजिनाय नङा, नाथाय लेखा गोरों आखायाव मबाइल गोनांफोरा मिथिबाय। बे 4 बोसोराव प्रमद बर'आ थगायदों। NDBफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाखै, फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो हायाखै, लाइमोनफोरखौ स्पेसियेल रिक्रुटमेन्टनि गेजेरजों साख्रियाव थिसननो हायाखै होननानै UPPLनि सायाव गाग्लोबो बिक्रम दैमारिया। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बरगय एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बरगय आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों